जोंना बिटिसिआव बिटिसिनि दानि इएम आरो डिपार्टमेन्टआ जोबोद हसिग्राव गटारि फार्म फिगारि फार्म इत्यादिनि खोथा होनबाय थायो। दा आं दिनै जोंनि पानबारि एरियानि बे अफिसाव बाहाय नायफैदोंमोन फिगारि गटारि फार्म बाहाय खुनु बिटिसिनि दानि सरकारनि जे मिशन बिसोरो मिशन गल होनबाय थायो गटारि फिगारि बेफोरखौ बाहाय जेबो जाफुंसाराखै आरो रायजोफ्रा बिसोरनि बे मिशनखौ रायजोफोरनाव सौहैयाखै बेनिनो फोरमान दिनै अफिस बन्द फार्म बन्द रायजोनाव फार्म गैया रायजोनाव बोरमा गैया रायजोफोरनो फिगारि गैया गतिके खुगायाव बिसोर दामगासिनो दङ जायगायाव मोनसेबो खामानिया जाफुङाखै गासिबो मिशन आनसाक्सेसफुल रायजोखौ थगायनायल' गटारि फार्म फिगारि फार्मनि खोथा होनबाय थादों बेनो बिसोरनि मिशन एम्बिशन होनबाय थादों मोनसेबो जाफुङाखै फपला सुरुप